प्रमद बर' सार बिथांखौ माने गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। बिथांमोना मेरिट बेसिसाव सायख'नानै थिसनथाइखौ होनायनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। बाय, आंनि मुङा सन्जिता बसुमतारी। आङो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वरनि। दिनै आं जोबोद गोजोननाय मोनदों दि आरो आं दिनै गोजोननाय मोनदों आरो गिबियावनो बिटिसि गभर्नमेन्टखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो दि आङो 2023 मायथाइयाव बिटिसि गभर्नमेन्टआ खुंनाय जि टेट आनजाद, बेवहाय आं उथ्रिसारनो हादोंमोन। एलपि आरो एमइ मोननैयावबो आं उथ्रिसारनो हादोंमोन। आरो थांनाय नैबे 2024नि 22 आगस्टनि बेवहाय जि एपइन्टमेन्ट होबाय, बेवहाय आङो एलपि स्कुलनि एबा गुदि फरायसालिनि आङो थिसनथाइखौ मोननो हादों होननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो आङो 23 आगस्टआव अलरेडि जइनबो जाबाय। बे समाव आङो गिबियावनो बिटिसि गभर्नमेन्टखौ गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो आरो लोगोसेयैनो बिटिसि गभर्नमेन्टनि सिएम बिथां मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौ माने गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। बिथांमोना मेरिट बेसिसाव सायख'नानै थिसनथाइखौ होनायनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। नैबे समाव जोङो माखासे खौरां बिजोङाव जों नुनो मोनदों, जिहेथु एपइन्टमेन्ट राननायनि बेलायाव बेले बेजे सोमजिदों होननानै। बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? बे बिथिङाव आं आंनिफ्राय बेखौनो बुंनो सानोदि दा बिथांमोना मेरिट बेसिसाव माने सायख'नानैसो माने थिसनथाइखौ होदों आरो जोङो जोंनिफ्राय थाइसेबो बेबायदि रां होनानै माने होनो मोनाखै। आरो जोङो दा बिथांमोना माने लिगेलि सायख'दों, बिनि थाखाय बिथांमोननिसिम माने रोजा रोजा साबायखरखौ बावहरो। दा बुंदों माने माखासे बेले बेजे सिङाव माखासे माबा दङ होननानै, नाथाय जों बेबायदि मोनाखै जोंनि आंनि फारसेनिफ्राय। आरो जोंथ' ओरैनो दुखिया गोरिब न'खरनिफ्राय, दा जों बेबायदि रां होनो हानाय जोंनाव गोहोबो गैया। दा बिथांमोना दि ओंखायनो थाइसेबो बेबायदि रां लायालासेनो दि जोंनो थिसनथाइखौ होदों, बिनि थाखाय माने गोसो गोरबोनिफ्राय बिटिसि गभर्नमेन्टखौ साबायखर बावहरो। आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' सार बिथां आरो गासैबो इएम, एमसिएलए सार बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय स्पेसियेलि माने साबायखरखौ बावहरनाय थाबाय।